नि संसारा सेवहांगार, बिस दौनानै फोथैलायनायसिम थांबाय। मेनलि खोथाया जादों, बिमाखौ केरेक्टार लुज होननानै बुंदों, फानोनो आरो एसे तन्त्र मन्त्रफोरबो रोंगौ होननानै बुंदों। रायजोफोर, जोंनि गोबां मानसिफोरानो सानो गावनि न'खराल' गोरिबसिन, गावनि जिउआल' दुखुथियासिन, मालाया मालाय रां रुफा बारि बागान ग्रोम ग्रोम सान्थियै संसार जागासिनो दं होनना जों जेब्लायबो सानो आरो जों जेब्लायबो गावनिखौ गाज्रि नुहुरो, गावनिखौ गाज्रि साननानै लायो, मालायनिखौ जेब्लायबो मोजां नुहुरो। आंनि फिसा मोनसे एगजामपोल रायजोफोर, बै गोजाननि हाजोखौ जों गोजाननिफ्राय रोमै रोमै नायहरोब्ला बेसेबांबा समायना रमायना सोमखोर सोमखोर गोथां गोथां मोजां नुहुरो। खिन्थु खाथियाव थांनानै नायहै, जेब्ला जों खाथियाव थांना नायहैयो अब्लासो बुजि मोनो जे बे हाजोआव गाहाय गोजौ अन्थाइ, हाराव हाथाव बिफां लाइफां हाग्रा बंग्राजों बुंफबनाय। थिग बेबायदिनो सोरनिबो न'खरा जेसेबांखि धोन दौलत फैसा थाखा बारि ग्रोम ग्रोमानो जाथों, बे दिनाव हाजार थाखायानो खामायग्रा जाथों मानो, बा दिनाव थाइसे थाखा खामायग्रायानो जायाथों मानो, अब्लाबो सुखु दुखुआ गासैनावबो एखे आरोना। सुखु दुखु बयनावबो थाखायो, बेनोथ' संसार, बेखौनोथ' संसार होननानै बुङो। नाथाय नों गावनिखौ मोजां मोनाबालासिनो गावनिखौ गाज्रि नुनानै मालायनिखौल' मोजां नुहुरबाय थायोब्ला बे गिदिर मोनसे गोरोन्थि। गावनिखौ नागारनानै गुबुननि खिबु खिबु मानो खारफानांगौ गोनांथि दङ? जायनि थाखाय दिनै राकेश ब्रह्म आरो साइनिक पालनि संसारा सेवहांगार, बिस दौनानै फोथैलायनायसिम थांबाय। दुखुनांथाव, बेफोरबायदि जाथाया जानो नाङामोन, जानानै थांबाय। आरोबाव बांसिन दुखुनांथाव बाथ्राया बे उन्दै उन्दै सानै गथ' दङमोन। दा बे जाथायनि सायाव मोनसे सासे ब्रादारनि पस्टखौ नुनानै मोनदों आङो। बे पस्टनि सायाव नोंथांमोननि गेजेराव डिसकास खालामनो सानदों आङो। एगजेक्टलि बाथ्राखौ आं दिनै गेरेन्टि होनानै बाथ्रा बुङा दै, नंगौबो जानो हागौ, नङाबो जानो हागौ। बेवहाय गोबां गिदिर गिदिर बाथ्राजों सोदोबफोर दङ, जाय सोदोबा आयेनजों खाजानाय। दिनै सैनिक पाला हौवाखौ बिस होनानै बुथारनाय जाथाया सोराङाव नुजाबाय, जिहेथु रायजोनि नोजोराव, समाजनि नोजोराव दायनिगिरिया जाखासिगोन। नाथाय सैनिक पाल आरो राकेश ब्रह्मनि सिङाव थानाय हाबसोना थाखानाय थाखुमाना थानाय बाथ्राफोरखौ सोर मिन्थिगोन? दा सासे हिनजावा गावनि फिसायखौ बिस होनानै बुथारनायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा, माबा मोनसे खारन दङ बिथांमोननि गेजेराव। सासे हिनजाव माहारिया गावनि जोनोमगिरि बिमा बिफा, बिदा फंबाय, जोनोम गामि नागारनानै, बिबथै बियादै नागारनानै हौवानि न'खराव बा बिहाव बिखुनजोनि न'खराव संसार जानो फैयो। दा जों गोबां मेगनजों नुबोदों, खोनाबोदों, बिहाव बिखुनजोजों बिहामजोआ माबेबा मोनसे खारननि थाखाय नांलायोब्ला हाजारखि गोरोन्थिया बिहाव बिखुनजोनियानो जाथों, अब्लाबो बिहामजोआ जेब्लायबो दायखा। जायनि थाखाय माबेबा माबेबा समफोराव बिहाव बिखुनजोफोरनि अयथासार, गावनि फिसायनि अयथासार बेब'हारफोरनि थाखाय नै बेफोरबायदि गाज्रि आखलफोरखौ लानांगौ बायध' जायो बिहामजोफोरा। जिबनसोथ' नङा होमबा? हिनजाव मालाय बेसेबांथो खयज' खालामना थानो? धोरज' आरो खैज'आ गासैनाबो समान नङा, जायनि थाखाय नै बेफोरबायदि जाथाया दिनै सोमजिदों। पस्टआव लिरनाय बायदिब्ला राकेश ब्रह्मआ सासे गुबुन सोरबाजों सोरबा हिनजावजों लाइन दङमोन, ड्राग्सबो जायोमोननो, जायखौ मैखौनो बुग्लुं सुग्लुं खालामोमोननो, बिमा बिफाखौबो बुयोमोननो, हिनजावखौबो बुयोमोननो। आरो मेनलि खोथाया जादों, बिमाखौ केरेक्टार लुज होननानै बुंदों, फानोनो आरो एसे तन्त्र मन्त्रफोरबो रोंगौ होननानै बुंदों नैबे पस्टनि गेजेरजों। आं बुंनाय बाथ्रा नङा दै। दा खोथाया बेसेबां सैथो एगजेक्टलि आंबो मोनथिया दै। सोरबाफोर मोनथिगौब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम रायजोफोर। आरो शेयार खालामनायनि थाखाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिखानाय थाबाय, निमाहा होब्लानो जाबाय। दा राकेश ब्रह्मआ थैनायनि सिगां मेडिकेलाव मा बुंखो एसे मिन्थिलानानै फै। मा होनो नोंखौ दहाय मा बेबो सिगिदों। नोंखौ सिगिदों होनलाय? आंखौ सिगिलांबाय थाखायो। हो? सिगिलांबाय थाखायो आंखौ। लास्ट स्टेज ना मा होननानै होनदों? गाबनाय गैया खेबसेबो। बिदिथ' खालामनाङालै मानसिखौ, आसरित। खिन्थु एसे खेल ला आरो नों हामगोरल'। बाखि डक्टराबो होनदों आरो ना मुलि मोनजादों होननानै। नों दाहाय नोङो मोजाङै रेस्टल' ला, बाखि जेबो खालामनाङा। नों एकदम कनफार्म जाथारदों मुलि जादों होननानै, बिनि आखाइजों मोनजादों होननानै? गेसनि मुलि जायोबा। गेसनि मुलि दौनायाव। गेसनि मुलि जायोबा मानसिया बिनि लांस थांस थाजोबो नामा? लिभार सिभार थाजोबो नामा? गेसनि मुलि जानायाव? गेसनि मुलि जानायावथ' लांस लिभार थाङा। मालाय माथो बे 10 थाखानि मुलि जानाय मानसिया मिलायना आराम जायगायावथ' थाग्रा, मुलि नाजों बेदरजों जाग्रा। हा, बे सिगांनिफ्रायनो जाहोबोबाय थाखायोमोन। नों एकदम कनफार्म मोनथारदों बेनो दौथारदों होननानै हे? आं सोंबाय थाखादोंमोन डाक्टरनाव थांबा फार्मासियाव नोंबा जाहोआ। नोंखौ सिगिफैबावदों दहाय ना? औ। लास्ट स्टेज होनदों होनलाय? लास्टआव दाख्लैनिफ्राय सिगिखादों। दाख्लैनिफ्राय सिगिदों? औ। हाबबानो सिगियो? हाबबानो सिगियो। ओमफ्राय बैयाव नार्सआ नोंखौ हमनो मोनदोंमोन ना? आखाइयाव मा बुस्थु लिरामोन बे जोमग्राना आखाइयाव? औ, बेयो। औ, नोंखौ सुइसाइद जादों होनदों ना मायामोन बे? बेनो लिरलाना थाखायो। हे? बेनो सब समाय बिदिनो गेलेयो। ए, माने सुइसाइद होनानै लिरदों ना बे? हा? सुइसाइद होनानै लिरदों, नट लिरदोंमोन ना बे? बियो डाक्टरा नुदों। हो? जोंग्रायाव बिदि लिरदोंमोन बियो, ओमफ्राय आं फुगारदोंमोन। मा लाखो नों बिदि होननानै। दे, जेखुनु मोजां जाबाय, जेखुनु खेल' ला दे, मोजां जागोन।